आङो थांनाय सप्ता खनसेसोनि गेजेरनिफ्राय क'क्राझार, चिरां आरो उदालगुरि बे मोनथाम जिल्लाखौ नायगिदिंबाय आरो दिनै बाक्सानि गेलेग्रा फोथारखौ नायदिंनायखौ आं नैबे सालबारिनिफ्राय जागायजेनबाय। दा बेयाव आं बेनि थाखायनो नायगिदिंदों जे फैबाय थानाय समाव जोंहा जोंनि ओनसोलाव थानाय गेलेग्रा फोथारखौ जोङो जौगाखांहोनांगोन। गामि ओनसोलनि गेलेग्रा फोथार, स्कुल कलेजनि गेलेग्रा फोथार आरो आनसलिकनि गेलेग्रा फोथार एबा साब डिभिजननि माखासे एबा जिल्ला लेभेलनि माखासे गेलेग्रा फोथारफोरखौ जोङो जौगाहोना लानांगोन। दा बेनि थाखायनो बबे जायगायाव जोंहा गेलेग्रा फोथारनि हा दङ बा गेलेग्रा फोथारखौ जों फोसाबोब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा सुजुग जायो, बेखौ नायथिंनानै फैबाय थानाय समाव बेनि माखासे हाबाफारि रनसायगोन आरो रनसायनानै बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा जौगाहोनायनि थाखाय सरकार बिथिंनिफ्राय आसुनि हमनानै खामानिखौ मावो। नाथाय जों नुनो मोन्दों बे स्टेडियामाव नाथाय गोबां गोग्लैसोनानै दङ, मा फोरमायगोन? नंगौ, बियो थांनाय समनि सरकारनि बियो मावथांखि बा बिथांमोननि खामानि मावनाय। नैबे सालबारिनि स्पर्ट्स कमप्लेक्सल' नङा, जों क'क्राझाराव नायदों, चिराङाव काजलगावआव नायदों, उदालगुरियाव नायदों बा बिदिनो गोबां जायगायाव जों नायबाय जे गोबां रांनि आसनिखौ लानानै फैयो, नाथाय राङा जोबनायनि उनावबो खामानिया सम्पुर्ण जाया आरो खामानि जायैनि थाखाय गेलेगिरिफ्रा एबा रायजोफ्रा बेखौ माने नांगौ बायदि खामानियाव बाहायनो हाया। बेसोर साननो गोनां बाथ्रा। आं बेखायनो क'क्राझारनि दतमायाव थानाय काजलगावनि बे काजलगाव स्टेडियाम आरो नैबे जोंहा चिरांनि जि स्पर्ट्स कमप्लेक्स, बे स्पर्ट्स कमप्लेक्सनि जि खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ आङो PWDआ जिहेथु नायगासिनो दं होननानै मोनथिबाय। दा PWDखौ लिंहरनानै बेनि नांगौ बायदि राहाखौ आङो लागोन। सारा नैसे नं सालबारि समस्तियाव बिजिरनो फैनाय हिसाबै बावैसो सिगां जोङो UPPLनि आफादगिरि बिथां जगेश बसुमतारी बिथांखौ दम होनाय मोनसे निउसाव नुनो मोननाय जादों, नाथाय गुलुं गुजुं जानायखौ जों नुनो मोननाय जादों। नाथाय नोंथाङा सासे EM हिसाबै मा फोरमायगोन? ना बेथ' जोबोद दुखुनांथावना। गावनि दोलोनि गेजेरजोंनो गावनि दोलोनि दैदेनगिरिया एसे बिदि हुमखि मोननाया एसे दुखुनांथावना। आं बेखायनो नैबे समाव खावलायनो लुबैगोन जोंनि BTRनि गासैबो रायजो राजा, लोगोसे जोंनि UPPL राजखान्थि दोलोनि गासैबो मावथि बिथांमोनखौ। नंगौ, जोंनि UPPL सरकार दानाया 6 दान जाबाय दासिम, नाथाय 6 दानाव जोङो बेसेबांखिनि खामानिखौ जों मावनो मोनखो? फेब्रुवारिनि 26 तारिखनिफ्राय कड अफ कन्डाक्ट आप टु मे 2 तारिखआव काउन्टिं जादों। 2 मासखौ जोङो कड अफ कन्डाक्टनि थाखाय सरकारनि कामकाजखौ जों खामानि मावनो हायाखै। बिनि उनाव आसाम सरकारा दाबाय, सरकार दाखांनायनि उनाव प्राय मिनि लकडाउन बुंजायो। दा बे मिनि लकडाउननि थाखायबो जों माखासे खामानिखौ मावनो हायाखै। दा बेखायनो जोंनि गेजेराव जोंनि दोलोनि माखासे मावथिफ्रा कमिउनिकेसना गेप जायाखै नङा, जादों। दा बेनि गेजेराव जोंनि MCL EMनि गेजेरजों बा पार्टिनि गेजेरजोंबो कमिउनिकेसना गेप जायाखै नङा, जादों। नाथाय बेयाव जों बुजिनो नांगोन जे जोङो जोंनि आखायाव गोबां सम दङ। दा जों 6 दानावनो जोङो गावनि गोसोखौ सिफायना लानाय बा बिदि रागा जोंलायनाय बिदि खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि जि BTR सुक्तिनि जि दफाफोर, बे दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे जों सरकार सालायनायाव हेंथा फैगोन होननानै आं सानो। दा बेखायनो आं खावलायगोन जे रावबो जाहाथे बेले बेजे साननायखौ गारनानै जों फैबाय थानाय समाव जोंनि थांनाय समाव जों बिसायख'थिनि समाव जि बाथ्राखौ जों बुंदोंमोन, रायजो राजानो जि कमिटमेन्ट होदोंमोन, बेखौ जोङो फुलफिल खालामनो थाखाय नाजानांगोन आरो गुबैयै जोङो BTR सुक्तिनि जि दफाफोर, बे दफाफोरखौ जोङो आबुं महर होनो थाखाय नाजानांगोन।